बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। थांनाय 17 बोसोराव बीपीएफ दोलोआ गसाइगावनि 100 जौखोन्दो माइनरिटी सुबुंफोरखौ एसेबो नायफिनासै आरो माइनरिटीनि मुङाव कौटि कौटि रां सुबिदा फैनायखौ रायजो राजानो होआलासे बीपीएफ दोलोआ जाख्ल'लांजोब्बाय होननानै बीटीआरनि गोख्रों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दिनै फोरमायो। बीटीआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गसाइगावनि दाब दाब माइनरिटी ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय दावबायहैयो आरो बिथांनि बे दावबायनायाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा थांनाय 17 बोसोराव बीपीएफआ सोरखार सालायलांनाय समाव माइनरिटीनो जेबो खामानि मावासै आरो माइनरिटीनि मुङाव सोरखारनिफ्राय फैनाय सुबिदाफोरखौबो रायजोफोरा मोनफुंनो हायासै होननानै फोरमायो। लोगोसे दिनैनि बे दावबायनायाव बीटीआरनि गोख्रों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायो दि बीटीआर सोरखारा माइनरिटीनि जौगानायनि थाखाय 200 कोटी रांखौ थि खालामबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै बीटीआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा फैगौ उफ्रा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव बियाबाव यूपीपीएल दोलोआ देरहागोना रोखा आरो कंग्रेस एबा बीपीएफ दोलोआ यूपीपीएल दोलोखौ जेबो गोहोम खोख्लैनो हाया होननानै गोख्रों रावजों फोरमायो। दानिया फैदो खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मिन्थिनानै लानि। ओरैनोथ' बिसायख'थिखौ लानानैनो जों केम्पेइन खालामदों। जिरन बसुमतारी बिथांखौ देरहासार होनायनि मुङाव दिनै मोनफ्रोमबो गामियावनो दिनै बे गामिया लावखुगुरि गामियावबो जयै मानसिफ्रा ज' जाय ओंखारदों। थांखिया बेनो सोलायनायखौ बयबो लुबैदों आरो थांनाय 17 बोसोराव नैबे एरियाया माइनरिटी गामि थामहिनबा ख्रिस्टियान गामि 100 जौखोन्दो ख्रिस्टियान मानसिफ्रा बे गामियाव रायजो जायो। आं खबर मोन्दों थांनाय 17 बोसोराव बीपीएफआ माइनरिटीफोरनि मुङाव ख्रिस्टियानफोरनि मुङाव इस्लामफोरनि मुङाव सिख जैन बुद्धिस्टफोरनि मुङाव थाइसे थाखा बाहायाखै आरो बे थाखाखौ आत्महसात खालामजोबनानै बिथांमोना जोंखौ जोंनि मोनथायनिफ्राय जानगार होदों होननानै बिथांमोना दिनै रिपर्ट होदों। जायनि जाहोनाव दिनै यूपीपीएल दोलोआ माइनरिटी डिपार्टमेन्ट एफेयार्सखौ मोजाङै सालायलांनायनि थांखिजों मोनसे मिजिं लानानै दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम 200 कोटिनिबो बांसिन डिपिआर बानायनानै जमा होबाय आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ हरनो थाखाय राजि आरो बेनि गेजेरजों बे 200 कोटि रांनि गेजेरजों जोङो बे बिटिआर हालामाव थानाय मुसलमान ख्रिस्टियानफोर जैन बुद्धिस्ट सिखफोरनि जा मोननांगौ मोन्थाय भारतीय हिसाबै बिथांमोननि जौगाथायनि बेलायाव सोलोंथाइनि बेलायाव बिथांमोननो बे हालामाव नांगौ फिसा फिसा हस्पिटालफोरनि थाखाय माइनरिटी फान्डनिफ्राय होनाय जागोन होननानै जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय यूपीपीएल सरकारा बिटिआरआव मैखोमै माने नाजाथाबगासिनो दङ आरो बेखौ देग्लायनिफ्रायनो जोङो जाफुंहोनायनि मिजिं खालामदों आरो बे थांखिखौनो खोनानानै रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोन्दों आरो सोलायनायनि थांखिजों दिनै ट्रेक्टरनि सिनावहाय जोंनि बे गामिनि रायजोफ्रा भट होनानै जिरन बसुमतारी बिथांखौ देरहासार होनाय आवगायदों। सार बे दिनैनि मेलखौ मानि थाखाय लानाय जादों सारा गुवारै बेखेवना होनो हागोन नामा? दिनैनि मेला जोंनि फैगौ उफ्रा बिसायख'थि गसाइगाव समस्तिनि थाखाय जों केम्पेइनाव ओंखारदों। बे जोंनि बुथ कमिटिनि वार्कारफोर आरो माखासे जोंनि दैदेनगिरिफोरनि बे मिटिं पाब्लिक मिटिं नङा बेयो, ओंखायनो मानसिया एसे खम जादों, फ्राय 100 जननि बारा दंमोन आरो बेबादिनो जोङो गिदिर गिदिर प्रग्राम लागासिनो दं। दिनै बोथोरा गाज्रिखाय बेखौ जों फिसा रोखोमै लानांबाय। बोथोर गाज्रि नङाब्ला मोजां प्रग्राम जागौमोन। जाय हक जों दिनै नुदों रायजोफ्रा बयबो बुजिदों जे फैगोन बिसायख'थियाव जिहेतु उफ्रा बिसायख'थि बहाय सोरबा पार्टिया देरहाब्लाबो खामानि गैया। आबा जोंनि बिजेपि बा यूपीपीएलनि केन्डिडेट जेनब्ला बहाय जोंहा जेबो लस गैया। माने जोंहा सरकार दंखायो, आसामावबो सरकार दं, बिटिसिआवबो दं, दिल्लीयावबो जोंहा सरकार दं। 5 बोसोराव जोंखौ जेबो हेरफेर खालामनो हाया, जोंखौ सोमावनो हाया। ओंखायनो दिनैहाय रायजोफ्रा बेखौ बुजिदों। जों होननाय लोगो लोगो आरो जों होननायनि आगोलनो जों बिथांमोनखौ बुजायनानै बिथांमोना बुंदों जों बुजिखानाय दस्रा बिर'धि सरकारनो बिर'धि पार्टिनो जोङो भट होनानै जेबो लाब गैया। दिनै बेखौ जों मिथिनो मोनबाय आरो जों खावलायबावदों जोंहा जौगाखांनाय नांगौ। बे ओनसोलाव मा गोबां समस्याफोर दं, बे समस्याखौ समाधान खालामनो थाखाय दिनै नाजादों। थांनाय समाव कंग्रेस सरकारमोन जेबो मावना होआखै, बीपीएफ सरकारजों एसे एनै मावदों, नोंगौ मावाखै नङा, खिन्थु लास्ट पार्टआव बीपीएफआ जेबो मावनाय जायाखै। ओंखायनो दिनै जोंनि गेजेराव जों मावनांगौ जे समस्याफोर समाधान जायाखै। ओंखायनो दिनै रायजोखौ परिबर्तन लुबैदों, परिबर्तन जाबाय। दा बे परिबर्तन सरकारनो बयबो सहाय खालामदों आरो परिबर्तन सरकारा जाहाथे मावनो हायो बेखौ बयबो नेनानै थादों। सार फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव मा डेभेलपमेन्ट खामानि मावगोन होननानै
जोंनावथ' एक नाम्बार संकस दै होबथानांगौ आरो लामा सामा गासिबो जों प्रजेक्ट बानायजोब्बाय बेजोंसो गासिबो जाजोबगोन आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 910-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734